Maya? Tangan tuh, sana. Wow, kata iprine bayi jadul ini hira dini. Tangan. Enggak mas, nengkan alia bayi ke? Nengkan kan nengkan kaya. Oh. Anu nang dulu. Nah, nayo thangde. Hasim. Oh, lama pun. Ji मोजां मोनो बापरे स्कुटियाव गाखोनो ओंखामसो मोनजालाङो हेलो आंनि इउटुब फेमिलिफोर गुड मर्निं माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनजो गासिखौ बरायहरबाय थ' दा जाबाय फुंनि 8टा ओमफ्राय दिनै आरोबाव मोनसे जोंनि दैमायावहाय माबायदि ना हमो बेनि आदब गोदान आदब देखायबावगोन आं गोदान माने जों गामियाव बिदिखौ हमबाय थायो माने दाख्लैनिख्रुइ बेलेग दस्रा आदब आरो बेनिफ्राय नायदो सिन्दुर फुगाराखै मैयायो फट'शुटनिफ्राय फैनानै ओरैबायदि मेंबाय आङो मेंनानै डाइरेक्ट फैनानै मेकआपल' एसे फुगारनानै उन्दुनानै थाफैदों आङो ओमफ्राय नायलाय आखाइफोराव नांजोबना दं ओमफ्राय आंना मा जायो मिथिगोना आं उन्दुबाथाय ओरैजाय खर'आव होनानै उन्दुयो आङो मानसिफोरा बुङो इदि खर'आव होनानै उन्दुबालायनो माबा जायो दुखु दाहा बांसिन जायो माने दुखुआ एकदमबारे सारिय' फालिनिफ्राय आवग्रियो ओमफ्राय आं बे बाथ्राखौ सैथोबो सानो आंना ओरैबायदि साग्लोबनानै थायो माने माबाया बेनिखायनोथ' किजानिफ्राय आं उन्दुबाथाय माने बिदिनो ओरैजाय खालामफ्लांखायो माने बिदिनो खालामनानै उन्दुखायो बिदिनो थ' दा थांनि माने फुङावनो लेंहरदोंमोन बाबाया साहा फुदुंनानै लांग्रोबाय बायदि अख्रा साला ओइनि ए मानो नोङो रानिया लांग्रोनो हाया बामनानै नुगोन आङो दा ओमफ्राय दा थांग्रोनोसै र' खोबनानै लाग्रोनि नङाबा मानसिफोरा मा आंहा मांगा सिन्दुर लालाबायखो बेरेफुंजानि बिदि सानगोन ना दिनै रबिबार एक्चुलि रबिबार माबा हाथायबारबा बिसोरो नाखौ थेयो आरो आइमोना जायालै नोंजो दे आं एसे लेट जालांबाय आलासिफोरनो साहा आरि लोंहोहरबायना आलासि फैदोंमोन जोंहा हराव मैयाहाय ओमफ्राय फंबायमोन आरो दाख्लै फैनाय काजिन ब्र' बे दे काजिन ब्र' मोनफैदोंमोन ओमफ्राय दा फुङावनो थांबाय ओंखाम जालांगोन साननानै आङो थालांदोंमोन फुङावनो लेंलांदोंमोन आइया बिसोरथ' 5टासोआवनो थाङो 5टा 5:30 बिदियावनो फुङावनो गाग्लिहैयोना हमनाय आरिनियाव गोबाव जायो ओमफ्राय माने बुरजा मोनबाथाय बाजारावबो लांनाय जायोना ओंखायनोथ' आरो ओमफ्राय दा बिसोरखौ साहा लोंहोहरनानै हगार हरनानै दा जों फैबाय आरो निया उन ओमफ्राय दिनै खुवा खुदों दिनैसो बिदि खुवा खुबाय दाख्लैनिफ्राय बिदि खुवाखैमोन जोंनियाव दासो ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय जे माबायदि हमो सोरबा मिथिखादों बिदिहाय सोरबा हमखायोनो माबा ना गाग्लिहैनो होन माने बिदिखौ ना दारा होयो होननानै सोरबा खिन्थादों आरो अबेखिबा होखायोदां बिदिहाय जोंनावल' नङा बिदि होखायो आरो दा दैमायाव थांग्रोनोसै नायनो हागोन बे दुस्थ'आ आंनि दुस्थ'आ जोंना दैमाया रैसुमा हाथायाव थाङा मा मिथियालै दैया इखिना गोथौलै थै खारबोलायबाय आं दैया बेसे बुरजामोन ओमफ्राय इखिनिया रानजोब्बाय थेदोंना नै बिथिंजाय दावखो होनानै हमग्रोदो बिसोरो इमान ना नायलाय ने वा नाया
रानि दिनै ट्राइ खालामनोसै नामा ट्राइ खालामनोसै नामा आं गियोलै ओइ दै सिङाव सोनो नागिरदों मबाइलखौ नाया सोनानै मबाइला हामा जाथोंसै सोनोसै नामा ओइ गियोलै आङो हामा जागोन इयो थारमाने वाटार माबामोनलै नामा ओमफ्राय फैसा गैया मबाइला वाटार प्रुफनो ओमफ्राय उनाव दा सोनो गिदों आङो मा थिग हामा जायोबा गोदान बायनो फैसा गैथ'वाना दा माने आं बुंगासिनो नानिखौ जे जेथिया खालि गोदान मबाइल बायनो फैसा जमा जागोन होमबाना जों मबाइलखौ दैयाव सोगोन होननानै रिक्स लानो हायाना ओमफ्राय रानिया ओमफ्राय नायलाय मा बुस्थु हाबना थादों आंहा हाथायाव मिम्स बानायनाङा रे आं माबा नै बिदि बेसंगालि ओइ बेसंगालिखौ गाग्लियो माने बे बेसंगालियाहा आलौवो ना मोदोमावहाय ओमफ्राय नानि मेगनावबो आलौवो ओमफ्राय दाबायदियाव बेसंगालिया बिराद गोरलै गोरलै जायो ओंखायनोथ' बारा असर जायाखै आरो बिदियावहाय थैयो नाया ओमफ्राय बेहाय आवथेयो ओमफ्राय उनाव सिगाङावबो थेथेयो ओमफ्राय बे खामानिखौ हराव मावफैयो थेथेनाय खामानिखौ ओमफ्राय फुङावहाय नै बिदि गाग्लिफैयो ओमफ्राय नाखौ देखायनो ओमफ्राय नैबे नाया बे दस्रा जाथिनि नाबा बेखौ मा होनो फिथिख्रि ना मा होनोमोनलाय फिथिख्रि लांगाब ओमफ्रायहाय नाया ओमफ्राय नै बेहाय आवथेबावदो बेहाय जमा जाहैगोन नाया ओमफ्राय नै बेखिनि नाया दा मोनबोगोबाय आरो मा खालि माबाल' ओमफ्राय नै बेयो जाहैबाय ना बेरेंगा दाख्लै सोरबा जोंनि ना अन्थाइखौनो ना बेरेंगा होनहरदोंमोन ना बे ना बेरेंगा ओमफ्राय नैबे दस्रा फिथिख्रि लांगाब ओमफ्राय ना खान्दाबो ना खान्दाबो दं होनदोंमोन ना नै जि गिदिर गिदिर ना देन्जार साफा साफा ना मोनोना थ' नै ओंखारलांनाय दा आइनि आथिंथिजा फै इनो नाखौ खनफै मोनलायबाय बेहाय नै दासो गिदिर गिदिरा फैदो थालांलायबायलै नोंसिना ओइलाय ओइनै नुवाखै ओमफ्राय नै नाखौ मा होनो मिथिगोन ना पाका राङा होनो इ नाखौ जोंनियाव नायलाय माबायदि ना मोनो जों गामियावहाय बाराद्राय दांग्लिबाय थानो हाया दै हामा जायो नाया थाबनो ओमफ्राय नैबे बेरेंगा ना ओमफ्राय इ फिथिख्रि माबा नङा दे लांगाब नङा बे जाबाय माबानो ना खदाल ओमफ्राय नैखौथ' मिथिखायो ना अन्थाइया फिसा फिसा इदियाव मोना ना अन्थाइखौ ओमफ्राय नै नाखौ मा होनो नोंसिनिखि सोरबा जोंनिथिं नै नाखौ नाथुर जुनाय गुरबाथाय मोनसोयो ओइ ना दुसुमाय होनो इखौ जोंनाव ओइ जालाय दैमायाव सब नाखौनो हमजोबगोन खिन्थु नै नाखौ हमा जोंनि दैमायाव बे लावारिस ना इ नाखौ रावबो अना इ नाया ओरैनो थैलाबायनानै थागोन होमबाबो बे नाखौ रावबो लाङा नायफिना मानो मिथिगोना कारन बे नाया ओरैबायदि गोखा जानो हाया इ नाखौ
गोखा जाजोबखायो ओंख्रिया संबानो खि गारबाबो एकदम आराम फ्राय खालामनानै बेखौ जेमान गोथाव जानो सानबाबो इ नाखौ जानो हाया बे नाया गोखा ओंखायनोथ' बे नाया लाबारिसना जों गामिनि दैमानि लाबारिसना होनबा बेयो बेहा रावबो आइ आफा गैया ओरैनो गोलैसोनानै थागोन होनबाबो बे नाखौ हमा ओमफ्राय बे नानि नामानो जाबाय ना गोखा ओमफ्राय जेरैबायदि ना गोखा नामा ओरैबायदिनो नायाबो नायलाय जि साइज गोसोम सोम खुगायाबो नायलाय बोरै ना फिसा फिसा दंबावो इखिनियाव खिन्थु नुवाखै केमेरायाव जोंफोरा दामि नङाना जोंफोर केमेरायाव 2 लाखनिल'सो मथा मथि 10 लाखनि जानांगौ होमबासो दा जोङो इहाय माबा जानांगौमोन ना सेमसां S23 ना मामोन रानि सेमसां S23 जानांगौमोन नानि मेगनखौ माने जुम खालामनानै लाहरगौमोन जोङो खिन्थु भाग्यआ गाज्रि लोगोफोर जोंना माबा नांना दं सबाय बिमा बायदि लोगोफोर जोंना दा ना माबानाया जोबथ'बाय खारन बे संगालि गैला गाग्लिनो हाला बेफोरथिंजाय ना दंबावोमोन खिन्थु हाला ओमफ्राय ओरैनो बाबाया बलायबाय ओमफ्राय ना अन्थाइ माबा खांनानै बिदि बलायजोबनानै गालांगोन जाहाथे नाया आरोबाव हाबफिनो ओमफ्राय ओरैजायनिखौबो बोखारजोबगोन मुस्रिफोरखौ लांफिनजोबगोन ओमफ्राय दा बेहाय सेम टु सेम दैया फैनानै थाफैजोबफिनगोन आरो ओमफ्राय हजोंनिफ्रायबो दावखोगोन आफांनिफ्रायबो दावखोगोन नायानो ना नङा होमब्ला आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनसिगोन बे जाबाय मोनसे आरोबाव मेथड ना जों गामियाव थेनानै जानायनि जोंहाल' नङा बुहुत थेनानै जायो बिदिनो दारा बिदि नागिरनानै एसे मोजां जायगा नागिरनानै थ' दा बेखिनियानोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोना सहैयो बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था ओमफ्राय बे दुस्थ'आ ओरैबायदि बेजों माने जेरावबो जाया ओमफ्राय दा भिडिअखौ दोनथ'बाय बाय बाय लाभ